हेल' सोनाफोर गिबियावनो मादैया नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरलायबाय दे दिनैनि दिनावबो आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दे सनाफोर मादैयाबो देहायानो बारा सुख गैया मैयाथ' बास गाखोलांनानै अफिसाव बिराद खर' गिदिंदों मादैया गोबाल' मोनदों दे सनाफोर दा दिनै एसे मोजां जाबाय गेसनि मुलि जानानै सनाफोर दिनैनि दिनाव मादैया मा देखायलांनो हायो देखायनोसैलाय बयबो नोंसोरखौ हेपि निउ इयारनि थाखाय बयखौबो गोजोननाय हरलायबाय सनाफोर दाथ' हेपि निउ इयारा जागायहांदोंसो नालाय बयनोबो अननायखौ हरबाय मादैया मादैना नै दागा एसे दंबावो सनाफोर गाज्रि नुथारबायना मादैखौ हाबफांफां मोखांजों सनाफोर नायलांबाय थादो मादैया दिनैनि दिनाव मा मावलांनो हायो सनाफोर मादैया भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै दे बिदिब्लालाय दे मादैया नै दै लुनो थांसै दे रायजोफोर मर्निं थाबायलांनोसै माबायदि जादों एसे देखायहरनोसै दिनै मैगंफ्रा मगा लाबाय दै लुग्रा लाबाय दाबसेयावसो नालाय लुहैनाया थाबायबाय थाबाय लामा मादैया आलुआ नै रायजोफोर जोंना अल कफिफ्रा एसे जाहांबायानो रायजोफोर ख्रिस्टमास देयाव गायनायमोन दे खयदिन जाखो 10 दिनानो जायाखै खोमा ओरैबो लाफा थाफा फोदों दे रायजोफोर लाफा एसे देनां देखायहरबाय थानोसै शेयार खालामसै बेखौ देखायग्रोबाय आं बेखौनो लुनोसै दा फंबायाबो नै ओरै बेरा होगासिनो दं बिसिनिसो नालाय हाया जोंहा बाहाय गायफैदों ओरैनोसो थायो बिस्रा हा मेला नालाय गाया माइरं जावदों नै लोगोफोर जोंहा नायलांदो नै बिमादै गेजेर दे आंनि बे 2 नाम्बार बिजावजालि नै गथ'फ्राबो थ्रिसा थ्रिसा नै जोंना मावग्राफ्रानो मेलाथार थ्रिसि जमा जमिथार दे रायजोफोर नै आंनि बिबोनां मुथुबो फैदों मुथुनि फिसा मुथुआ फाथुआबो थागथिग फैदों बेहायनो जोंना जमा जमिथार दे रायजोफोर फुंनि सम बेलासिनि सम हा दाउ मानै सिथारबाय जानोसै होखावसै मादै मोना मोनायाव मासेया गलांबायनो बेजों मानै जाब लाबोदोंमोन ना मासेया गलांबाय दा नै बे मानैल' जाबाय दा मोनबा मासेखौबो सिथारदेरनोसै दे रायजोफोर होखावसै एवनानै मादै मोनहा फेमिलि जानोसै दा रायजोफोर नै जों एवनायखौ जानो बाबाय जोंहा नै मेदे हांनानै जासिगोन दे रायजोफोर नै फुरा टेस्टि बै हरलाय कल्पना बै सावखांनायाव नै सावखांबायबो खावसे बेसेबांबा बुरजा नै 1.5 केजिमोन दे रायजोफोर अमाया हांजोब्बाय जानोसै गथ' गथाय बेखौनो जोंबो एसे बिमादै मोनहा नै सावबाय रायजोफोर नै जोंहा नोंसोर हांसो ज्राव नुयोना नै दिनै जानोसै 1 2 3 4 5 6 7 15था रुबाय दे रायजोफोर दिनै आरो एसे दोनबावबाय खावसे टेस्टि न'नि हांसो लकेल दाउदै जानोसै मादै मोनहा अनलाजों एम्फौ ओंख्रि दे रायजोफोर नै उखुन्दैजोंनो नुनो नागिरला दे मादैमोननि ओंख्रिखौ नै जि गोथाव संखाबाय अनला एम्फौ रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ फुरा नै साराय गिदिराव रोहो अर होनानै ग्लाब गोदौथारबाय दे रायजोफोर नायलांबाय थादो मादैनि भिडिअखौ गुथि एवबाय नै रायजोफोर राजानि सिमिखौ दाउखौबो एवबाय नै रायजोफोर आलु मोननैसो होनानै मादै मोनहा फुरा जाखावनाय दे रायजोफोर दिनै जोंहा निउ इयारनि नामै दालिया जमा जमि जोबथारनाय नङा जोंहा संनाय खावनाय रान्धनि सान्दनि आरो नै बाहाय नै एम्फौ जायैनि अनलाजों दाउजों दंबावोमोन रायजोफोर बेफोरखौ 101था खेबबाय थाला होननानै खेबासै आङो
आरो नैबेहायबो अमाजों आलुजों संनाय दंबावो रायजोफोर गथ'फोर जाबाय बेखौ दाउबो एवबावदोंमोन आरो मैथा नाबो दंबावो दे रायजोफोर नै मैथा नाबो दंबावो हिसाब गैयै एसे एसे हौवाफोर जाजोब्बायना आरो निफ्रायबो दंबावो खोमा ए गैया बाहाय रुमि जाखावलाबायथारलायबाय नै जोंहा ओरैजाय गासिबो आंना फिसाजोआ जाखांबावबाय बोरो थ्रिसायालाय जोंना ओइ थ्रिसा बोरो मा जादों नोंलाय खोन्थाहरद' बबाव दाउदैखौनो जोंना थ्रिसा रानिया जोंना राजानि थिमिखौनो मोननै जाबावबायना राजानि थिमिखौ मोननै जाबाय थ्रिसाया जोंना ग्रिसियालाय ग्रिसिया राजानि थिमिखौ जाया नामा थ्रिसाया जोंना आनो गावनि फिसाजोआ जासुलि भिडिअखौबो आं बारा गोबाव खालामला दे रायजोफोर आं बाहायनो फोजोबबाय बाय बाय गुड